Hey guys, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channelआव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरबाय। दा जोङो गोदान कभार भिडिअ लाहैनो नागिरदों। मानोना आं कभार भिडिअ बानाया जा गोबाव जाखाबायमोन। बेनि थाखायनो दा नोंथांमोना नायलांबाय थादो। आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा आरो लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। थ'दो बिदिबा स्टार्ट खालामसै। थाइजौआ गाहायावनो फिथाइ थाइदो नै मानै मोनानि जोंहानि जोङो फार्स्टखालि माने लोगोनिखौसो लाग्रोगोन सानदोंमोन आरोना बिदिनो 10थासोनिफ्राय ओमफ्राय बेलासियाव आंनिखौ लागोन सानदोंमोन आरोना ओमफ्राय बिदिनो दोमैलु अखा हाहां जानायखाय माने आंनिखौ लानाय जाबाय आरो भिडिअखौ बेलासियाव आंनाथ' बेलासियावसो खामोन नालाय नैबे बिलोगोखौ माने आंनिखौसो लाग्रोबाय आरोना बेलासियाव सान्दुं दुंब्रबनानै होलायबाय ओमफ्राय लाफैनांगौ गोनां जाबाय। नै जोंना सुट लाफैनाया जोब्बाय ओमफ्राय दा फट' साफायगासिनो आरो नाङालै नाङालै नै सनालिया फट' साफायदों दा जोंना जोब्बाय दा थांसिगोन आरो दिनै मोननै लानो सानदोंमोन मोनसे आंनिखौल' लानो हाबाय दा लोगो सासेनिखौ लानो हादियासै गाबोननो फैनोसै मानोना जोंना बोथोरा दिनै मोजां नङामोन नालाय एसे माबा जादोंमोन माने दोमैलु जादोंमोन बार सेव सेव बारदोंमोन अखा हागोन बायदि सानदोंमोन दा अखाबो हादियासै दा बे टाइमाव लाफैबाय आरो जोङो आंनिखौल' लानो हादों आरो दा नोंथांमोना जुदि आंनि कभार भिडिअ मोसानायखौ नुवाखैबा नायदो आरो बयबो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों बयबो थांनानै नायदो। ओइ नायहर सनालि नै मालाय दे साफाय र' खनसेबाव दे खनसे र' थांबाय थानोसै आरो नै फट' साफायनाया गोसो होथारदो मालाय दा जोङो थांनो नागिरबाय ओमफ्राय जाय आंनि बेलेगो कभार डान्सखौ नुवाखै थांनानै डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों नायहैबानो जाबाय। नै दा जों थांबाय आरो थांफिनबाय न'आव थांबाय जोङो दा सुट लाहैफिननो नागिरबाय आरो दिनै सेकेन्ड दे दिनैनो फोजोबनो हायोबाथ' फोजोबनोसै आरो मानोना जों मैया मोनसेल' सुट लानाय जादों मानोना मैया अखा बिदिनो बार बिराद दंमोन नालाय अखा बिराद बार दंमोन नालाय दा दिनै माबानोसै आरो हायोबाथ' दिनैनो फोजोबगोन दा आंहा न'आवबो थांनो गोनां दं नालाय मानोना आङो लोगोनि न'आवसो फैनानै दंफैयो नै गारि गाखोनोसै जा नै सुट लानो माबा सिमेन्ट दैमायाव फैबाय जोङो दा हायबु दैयाव स्राय बोहैबोनाय मेथाइ बक्सो दा जोङो माबा सिनारियाव सुट लासिगोन लोगो सासेनिखौ आंनियाथ' मैया मोनसे सुट लाखांखाबाय नालाय दिनै दा बेयाव मोननै आंनिखौबो बिदिनो जायगा नायनानै बानायनोसै आरो जों मोनसे सुट लाखांबायमोन आरोना ओमफ्राय मोनसे लाखांनानै माने दा आरो मोनसे लाबावगोन सानदोंमोन आरोना ओमफ्राय माने अखा हानानै होबाय ओमफ्राय लानो मोनदियासै आरो नै अखा हाबाय दा सुट लानो मोननाय नंला आङो नै बेयाव लानो नागिरदोंमोन आरोना नै सासेया फट' साफायगासिनो बहा नै साफायग्राया से बे सिमेन्ट दैमायाव आं ओरैबायदि सुट लानो माने ओरैबायदि भिडिअ लानो लुगैदोंमोन ना माने लानो लुगैबाबो माने
मोनखादियासै माने आङो बिराद आसा थाखाबाय माने एबार खनसे एखे फैथारनानै बानायथारगोन आरोना आङो एखे गारखाया माने बे दैयाव माने बे अखानि थाखायनो माने लानो मोनदियासै आरो आङो। आरो नोंथांमोना नैबे भिडिअ बागुरुमखौ नायाखैबा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, नायहैदो आरोना। गासैबो भिडिअनि लिंकखौ गाहायाव होनानै होजोब्बाय आरोना। दिनैनो लास्ट शुट माने दिनैनि लास्टजों लास्ट माने मेकआप खालामनाया माने बारा मोजां जादियासै आरोना। फुननाया माने थख्रा थख्रि जाजोबदों, बेनि थाखायनो माने नायबाय थादों माने नोंथांमोना सानबाय बे मा नायबाय थायोल' महर गैयाफ्रा मानो सानबाय आरोना। गाइस नै दिनै माबानि शुट खालामनो नागिरदों। न'आवनो मोसानोसै लोंखानाय नालाय दा आरामसे थांसै मोसानोसै फैनोसै खाथियावनो आरो लोगोनि न' खाथियावनो। बारदै सिख्ला जानानै मोसादिंबाय रिवारि। बिराद गोजान थाबाय फैबावदोंसो जों, गोजान थाबाय फैगासिनो। मेंबाय आरो दा जायगा मोजां नागिरदों, अबेयाव मोसागोन मा जायगायाव मा मोजां बेखौ नायनानै मोसानोसै आरो। जायगा नागिरनोबो आयु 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 इमान एसे रिवारि सिफुं सुदों दे। जायगायाव मोनफैबाय जोङो, दा एबार मोसानोसै आरो। जायगाया मोजांथार। आंसो शुट लानो गोनांमोन, नाथाय टाइम थैयैनि दाख्लै लाफैनाय जादियासै। दा नै लोगोआ लाफैबाय आरो। आं ओरै हमथ'नाय खनसे। रेडि जाबाय जोंहा दा। सनारिनि फिसा मोनसे शुट लानाय दंमोन नालाय, बेयावथ' आं गैथ'वामोन नालाय ना, आङो दसे माने एसे ओरैनो भिडिअ दसे लानाय जादों आरोना। नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनानै दाबाव।